आच्छा फंबाय आं दिनैनि नैबे इन्टारभिउआव आं नोंथांनियाव मोननैसो सोंथि सोंगोन नोंथाङा बे सोंथिफोरनि फिननायखौ होनो हायोब्ला नोंथाङा बेवहाय माबा मोनसे साकरि मोननो हागोन। मा सोंथि सोंलाबाय थानोब्रा डाइरेक्ट साख्रियावनो थिसननानै होखादो आंखौ आरो नों मा सोंथि सोंगोन आं बेखौबो मिथिखागौ। नङा नङा बिब्दि जानाय नङा सरकारनि नेमखान्थिखौथ' जों मानिनानै सोलिखानांगोन। दे होनबालाय सोंदो माखौथो नेबाय थाखो। दानिया नों बुं नों बबेनिफ्राय फैदों मा गामि मा मुं नोंनि फुल एड्रेसफोरखौ होदो। आंनि मुङा गोमबोर बर'। आं गामिनिफ्राय फैदों। आंनि आइनि नामा सोमलि बर'। आंनि आफानि नामा सोमला बर'। दे आं दानिया सोंथिफोरखौ जागायनोसै। नों जोनोम जाखालि बयनिख्रुइ सिगांसिन सोरखौ नुजेनामोन? बे फिननायनि अपसनानो जादों अपसन ए आ बिमा, अपसन बि आ बिफा आरो अपसन सि आ डाक्टर आरो अपसन डि आ नार्स। दानिया बुंदो नोंथाङा बेनि फिननायखौ। आंबा सोरखौ नुग्रामोन आं दा बोरै मिथिबावनांगौ जाखो दे। अपसन सि मानोना अपसन सि आ डाक्टरखौनो नुग्रोखागोन। कुइसनफोरखौ सोंलाबाय थानांलाब्ला माथो सोंलाबाय थायो डाइरेक्ट आंखौ साख्रियावनो लिरनानै होखादो माखौथो इसेबां सोंलाबाय थानो बर'दों बर' एसे अनलायदोब्रा। बर'जों बर'ब्रालाय माथो जानांगौ जाखो जोंहा बेफोरबायदि रुलफोरखौ मानियाब्ला बोरै जानो साख्रि बाख्रिखौलाय बोरै ओरैनोसो मोननांगौ जाखो एसे एनैखौथ' खस्थ' खालामखानांगोनानो।